इउपिपिएल दोलोआ रायजो राजाफोरनि खहानि थाखाय नङा, रायजो राजाफोरनि मुलाम्फानि थाखायसो खामानि मावगोन। जिरन बसुमतारी एमएलए। गुमा ब्लक इउपिपिएल दोलोनि सेथि बोसोरसालि जथुम्माया दिनै जोबनानै थांबाय। 2 नं गुमा बियाबनि सिङाव थानाय सराइबिल ब्लक इउपिपिएल दोलोनि बोसोरसालिया जथुम्माया दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव बाबुबिल गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों जोबनानै थाङो। बे बोसोरसालि जथुम्मायावनो आलासि महरै बाहागो लादों फारियै 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, गुमा बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिथांमोनजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोर, लोगोसे इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों इउपिपिएल दोलोआ थांनाय समाव मा हाबा मावबोखो आरो उननि समाव मा हाबा मावनो सान्दों बेफोरखौ लानानै गुवारै फोरमायनायजों लोगोसे क'क्राझार सहराव थानाय आरएनबि सिभिल देहा फाहामसालिखौ बोखारनो नागिरदों, बे बाथ्रानि सायाव बेबादि बिबुंथि लाखियो। सैतपुर प्राइमारी कमिटियाव माने 4-5 जन मान आमार आरो बेयाव सैतपुर प्राइमारी कमिटि आरो बेजों लोगोसे इनएक्टिव হৈ আছে আর কি টু হল ভাইস প্রেসিডেন্ট দুইজন সেক্রেটারি একজন এনে পার এটা মানে কি করলে ভালো হবে মানে স্যারকে মানে গুমা ব্লগত थेवब्लाबो মানে অনুরোধ করা হয় কি মানে ডিসেবল করব না কি করব খালামনাनै রাইজো মানে করে দিলে ভালো হবে थानानै मा खामानि मावनांगौ जों एनोटी एको खबर गैया लोगोसेयैनो दिनैनि तारिखाव इउपिपिएल दोलोआ जे थांखिखौ लानानै जोङो जोनोम जादोंमोन खामानि मावगासिनो दं। नाम्बार 1आ जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय साधारन रायजोफोर आरो बाव थानाय गासिबो रायजोफोरनि थाखाय जोङो बे रायजोफोरखौ मोजां मोनसे सासननि गेजेरजों जों जौगानाय बिथिं लांगोन होननानै जोनोम होदोंमोन। थिग बेबादिनो जोंनि नीति आदर्शखौ लानानै जों खामानि मावदों आरो दिनैनि तारिखाव नोंथांमोना निश्चय नुदों गोबां समाव गोबां जोंनि कनभेनसनफ्राव आरो गोबां फिसा मिटिंफ्राव गोबां गुबुन दोलो संगठनफ्राव थानाय बिथांमोनहा फैनानै जोंनि दोलाव बिथांमोना जयेन लाफैदों आरो बे जोंनि थाखाय मोजां मोनसे लक्ष्य होननानै जों सानदों। आरो लोगोसेयैनो फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जिहेतुके लकसभानि बेवहाय बिसायख'थि जागोन क'क्राझार लकसभा आथिखालाव दङ, नाथाय फैबाय थानाय समाव हयथ' बियो नामा क'क्राझारनि थागोन खिन्थु नाम्बारा बियो 5 नाम्बार जानानै दङ, हयथ' नाम्बारफ्रा एसे हेरफेर जानो हागौ बेनि डिलिमिटेसन जिहेतुके जागोन। थेवब्लाबो बेवहाय जिहेतुके जोंनि बे समस्थिया थागोन, बेनिखायनो फैबाय थानाय समाव बेखौ जोङो माबोरै जोंनि आखायाव लाबोफिननो हागोन बेनि थाखायबो जों स्ट्रंलि खामानि मावदों आरो जों दिनै गिदिंनानै नुदों बेखौ इजिलिनो माने मोनफिननायनि लामाखौ जों दिनै मोननो हादों। गतिके जों सानो जे प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार रायजोनो जे बाथ्राफोरखौ होदों आरो जोङो बिटिआर एकर्ड बायदियै जेरै जोङो सेन्ट्रेल आरो स्टेटनिफ्राय जिफोरबायदि इनस्टिटिउसनखौ मोनबोनो हादों बे मोनसे गायसनजागासिनो दङ आरो लोगोसे गासैबो बिथिङाव जौगानायनि जे सरकार आरो सेन्ट्रेलनिफ्राय जोंहा मोननांगौ जि बिहोमा दं बेखौबो जोङो दा मोननो थांगासिनो दङ। गतिके आं सानदों बर' दैदेननाय बे बिटिआर सरकारा मोजां मोनसे गेबें मोनसे साननाय हनायजों बे जागासिनो दङ आरो गासिबो रायजोनि हप्स एन्ड एसपिरेसन बेखौ खेबसेनो नङाब्लाबो ग्रेजुवेलि खालायलांनो हागोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो जिहेतुके गावसोरनि जि मावफुंनो थाखाय फैगासिनो आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्राया बिरोधी पार्टिनिफ्राय सबसमाय बिथांमोना नेगेटिभखौनो बुंनो नागिरो। हमनानै लादो जे दिनै 1 सप्ताहनिफ्राय लानानै उथायनाय लांसिगोन, नाथाय बेनिफ्राय उथायनाय जाया। खालिबोल' दा जिहेतुके मेडिकेल कलेज गोदानै गायसनजादों आरो फैबाय थानाय सेसननिफ्रायनो बे क्लास स्टार्ट जासिगोन। गोबां प्रफेसारफोर लेक्सारारफोरखौ एपइन्ट खालामनाय जाबाय आरो लोगोसे मेडिकेल कलेज माने बेवहाय मोनसे हस्पिटाला थाफाखायो। दा बेनिखायनो आथिखालाव जेरैबायदि डक्टर फैनांगौमोन एसे सर्टेज जादों, दा बेनिखायनो माखासे बै खामानिखौ मावग्रोजेननो थाखाय आरएनबि सिभिल हस्पिटालनिफ्राय साफा सानै डक्टरखौ बेवहाय एडजास्ट खालामथ'नाय जागोन, नाथाय बे नङा जे बैनिफ्राय उथायनानै बेखौ लांगोन आरो बिनि नामखौहाय माने दाननाय जागोन, बे नङा। बेवहाय बे हस्पिटालाबो थागोन, मेडिकेल कलेजाबो थागोन आरो मेडिकेल कलेज जानाय लोगो लोगो जोङो गोबां पेसेन्टफ्रा गुवाहाटियाव थांनो गोनां जायो, गुवाहाटि मेडिकेल कलेज, ओरैहाय जोङो सिगाङाव थांनो गोनां जायो, गोबां जायगायाव जों थांनो गोनां जायो। नाथाय खाथि खालानिफ्राय जोङो
दा मोनसे सुजुगखौ मोनबाय मा जोंनि माखासे फाहामसालिफोराव थानाय जे गोब्राबै लोमजानाय जोंनि पेसेन्टफोर दङ बिथांमोना क'क्राझार मेडिकेल कलेजाव थांनानै मोजां मोनसे चिकित्साखौ लानो हासिगोन गतिके जि इनिसिएटिभ लादों मोजाङानो जादों आरो গোসাইগাঁও জিলা সমিতিৰ সভাপতি ধৰি আমাৰ বিভিন্ন বিষয়ববীয়াসকল লগতে